खुलुमबाय, वेलकाम टु बड' एक्सपिरियेन्स। जोंहा बे भिडिअ'आ भारत आरो आसाम जिकेनि नैथि थाखो। अब्ला जोंहा गिबि नाम्बारावनो दङ लेबार डे इज सेलेब्रेटेड अन। लेबार सानखौ माब्ला फालिनाय जायो? होमबा बिनि राइट एन्सारा मा? बिनि राइट एन्सारा जादों अप्शन बि, 1 मे। लेबार डेखौ माब्ला फालिनाय जायो होनदों? 1 मेआव। सेकेन्ड कुइसन, वेयर इज द वर्ल्ड्स डीपेस्ट लेक बाइकाल लकेटेड? माने मा? बुहुमनि गोथौसिन बाइकाल बिलोमाया बबेयाव दं? होमबा बिनि अप्शनफोरखौ नाय। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों अप्शन सि, रासिया। बहा दं होनदों? रासियायाव। नेक्स्ट कुइसन, व्हिच इज द लार्जेस्ट आइलेन्ड इन द इन्डियान अशियान? माने मा? भारत लैथोमानि गिदिरसिन दिपा बबे? अप्शनफोरखौ नायदो। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अप्शन ए, मादागास्कार। नेक्स्ट कुइसन, हु गेव द स्ल'गान जय जवान जय किसान? जय जवान जय किसान स्ल'गानखौ सोर होदोंमोन? अप्शनफोरखौ नायदो। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अप्शन डि, लाल बाहादुर शास्त्री। नेक्स्ट कुइसन, हु वाज द फार्स्ट गभर्नर अफ इन्डिपेन्डेन्ट आसाम? इन्डिपेन्डेन्ट आसामनि गिबिसिन गभर्नरा सोरमोन? होमबा नाय अप्शनफोरखौ। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा सार आकबर हायदारि। अप्शन बि, सार आकबर हायदारि। नेक्स्ट कुइसन, हु वाज द फार्स्ट चिफ मिनिस्टार अफ इन्डिपेन्डेन्ट आसाम? इन्डिपेन्डेन्ट आसामनि गिबिसिन चिफ मिनिस्टारा सोरमोन? नायदो अप्शनफोरखौ। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अप्शन सि, गपिनाथ बरदलै। नेक्स्ट कुइसनाव फैदो, इन विच इयार गपिनाथ बरदलै वाज एरेस्टेड फर टेकिं पार्ट इन द फ्रिडम मुभमेन्ट? माने मा होनदों? बबे मायथाइयाव गपिनाथ बरदलैया उदांस्रि सोमावसारनायनि थाखाय हमदोंमोन? बेयाव सोंनाया एसे उल्थां फाल्थां जादों। माने मा होनदों? बबे मायथाइयाव गपिनाथ बरदलैया उदांस्रि सोमावसारनायाव बाहागो लानायनि थाखाय हमजादोंमोन? बिदि जानांगौ आरोना। होमबा अप्शनफोरखौ नायदो। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारानो जादों जोंहा अप्शन बि, 1922। नेक्स्ट कुइसन, हु वाज द फार्स्ट ब्रिटिश कमिशनार अफ आसाम? आसामनि गिबिसिन ब्रिटिश कमिशनारा सोरमोन? अप्शनफोरखौ नायदो। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा डेभिड स्कट। अप्शन बि। नेक्स्ट कुइसन, व्हेन डिड द सेकेन्ड वर्ल्ड वार स्टार्टेड? नैथि मुलुगनां दावहाया माब्ला जाजेनदोंमोन? अब्ला बेखौथ' मिथिखानांगौ जागौ। बिनि एन्सारा मा जागोन? नैथि दावहाया जोंहा माब्ला जादोंमोन? 1939 आव। नेक्स्ट कुइसन, व्हेन डिड द भारत रत्न एवार्ड स्टार्टेड? भारत रत्न बान्थाखौ माब्लानिफ्राय होजेनदोंमोन? नायदो अप्शनफोरखौ। अप्शननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा 1954। अप्शन ए। नेक्स्ट कुइसन, हु एमंग द फलोइंग इज नोन एज दीनबन्धु? दीनबन्धु होनना सोरखौ मोनथिनाय जायो? सोरखौ मोनथिनाय जायो दीनबन्धु होननानै? अप्शनफोरखौ नायदो। बिनि राइट एन्सारा मा? चार्ल्स फ्लेयार एन्ड्रिउस। दीनबन्धु होननानै मिथिनाय जायो बिथांखौ। नेक्स्ट कुइसन, वीरभूमि इज द टम्ब अफ व्हिच ग्रेट मैन? वीरभूमिया सोर गिदिर सुबुंनि गोथै खाम्फा? होमबा सोरनि? बिनि राइट एन्सारा मा? बिनि राइट एन्सारा जादों राजीव गान्धी। राजीव गान्धीनि खाम्फा बियो। नेक्स्ट कुइसन, बाय हुम वाज द बुक हुमायून नामा रिटेन?
हुमायून नामा बिजाबखौ सोर लिरदोंमोन? होमबा अपसनफोरखौ नाय। अपसननि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा गुलबदन बेगम, अपसन बी। नेक्स्ट क्वेश्चन, व्हाट वाज राष्ट्रपति प्रिभियासलि नोन एज? राष्ट्रपति भवननि सिगांनि मुङा मा? होमबा नाय अपसनफोरखौ। बिनि राइट एन्सारा जोंहा जादों अपसन सी, भाइसरयस हाउस। नेक्स्ट क्वेश्चन, इंडस्ट्रियल रिवोल्यूशन स्टार्टेड इन व्हिच अफ द फलोइंग कंट्री? दारिमिनारि बिग्रायनाया बबे हादोराव जागायजेननायमोन? होमबा नायदो, जोंहा बिनि राइट एन्सारा जादों बबेयाव जागायजेनदोंमोन? इंलेन्डआव, अपसन ए। नम्बर 16, वेयर इज द लार्जेस्ट प्रोडक्शन अफ कफि इन द वर्ल्ड? माने मा कफिखौ बयनिख्रुइबो बांसिन बहा बानायनाय जायो? होमबा बहा बानायनाय जायो? बिनि राइट एन्सारा जादों जोंहा बहा बानायो होनदो? ब्राजिलाव, अपसन सी, ब्राजिल। नम्बर 17, which two states of India are the leading producers of mineral oil? भारतनि माबे मोननै रायजोआ गाहाय खनियारि थावनि दिहुनगिरि? अबा हबे मा रायजो? बिनिया जादों आसाम आरो गुजरात। बेयाव बांसिन मा दिहुननाय जायोनो? खनियारि थाव दिहुननाय जायो। Which state of India is the first to have complete organic farming? माने मा भारतनि बबे रायजोआ गिबिसिनै अर्गानिक आबाद मावदोंमोन? होमबा हबे अपसनफोरखौ नायदो। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा सिक्किम। सिक्किमाव अर्गानिक आबाद मावनाय जादों। नेक्स्ट क्वेश्चन, 19, which of the following area in Assam is known for wild horses? गाहायनि बबे आसामनि जायगाखौ गरायनि हाग्रा होनना मोनथिनाय जायो? होमबा अपसनफोरखौ नायदो। अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन बी, डिब्रु सैख'वा नेशनेल पार्क। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन फैलायदो, व्हाट इज द अरिजिन अफ नील रिभार? नील दैमानि गुदि जायगाया मा? एबा मा होनदों? नील दैमाया बबे जायगानिफ्राय फैयो आरोना? होमबा अपसनफोरखौ नायदो। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा भिक्ट'रिया लेक। भिक्ट'रिया लेक। बिनिफ्राय फैदो नेक्स्ट कुइसनाव, इन व्हिच अफ द फलोइंग इज द हाइएस्ट पीक इन नागालेण्ड? गाहायनि बबेया नागालेण्डनि सिङाव थानाय गोजौसिन हाजो थिखिनि? अबा हबे नागालेण्डनि जौसिन हाजो थिखिनिया हबे? अपसनफोरखौ नायदो। बिनि राइट एन्सारा जादों जोंहा अपसन सी, सरामाटी पीक, अपसन सी। नेक्स्ट कुइसन फैलायदो, विथ व्हिच गेम इज नमुरा काप एसोसिएटेड? नमुरा कापआ बबे गेलेनायजों लोब्बा गोनां? अबा बिनि राइट एन्सारा जोंहा जागोन बेयो जादों जोंहा अपसन ए, गल्फ। गल्फ गेलेनायजों लोब्बा गोनां। नेक्स्ट कुइसन फैलायदो, दिहिं पाटकाई फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच डिस्ट्रिक्ट? दिहिं पाटकाई फोरबोखौ बबे जिल्लायाव फालिनाय जायो? अपसनफोरखौ नायलायदो। अपसननि गेजेराव जोंहा बिनि राइट एन्सारा जादों अपसन बी, दिहिं पाटकाया मा? तिनिसुकियायाव फालिनाय जायो। तिनिसुकिया। ओमफ्राय फैलायदो नाम्बार 24आव, द ग्रेट बेरियार रिफ इज लकेटेड इन? माने मा होनो? द ग्रेट बेरियार रिफआ बबेयाव दङ? अपसनफोरखौ नाय। जोंहा बिनि राइट एन्सारा जादों बबेयाव दङ होनदो? पेसिफिक अशेनाव दङ बियो। ग्रेट बेरियार रिफआ पेसिफिक अशेनाव दङ। नेक्स्ट कुइसन, नाम्बार 25आव फैदो, द चिफ सेक्रेटारि अफ स्टेट इज चजेन बाय? माने मा होनदों? रायजोनि चिफ सेक्रेटारिखौ सोर सायख'यो? होमबा सोर सायख'यो बेखौथ' निस्सय मिथिखानांगौ जागोन। बिनि राइट एन्सारा मा जागोन? सोर सायख'यो होनदो? चिफ मिनिस्टारा।
चिफ मिनिस्टारा सायख'नाय जायो चिफ सेक्रेटारिखौ। होमबा बेखिनियानो दिनैनि जा सावरायनो गोनां आसाम आरो भारतनि जिके बेखिनियानो। आरो बेबायदिनो भिडिअ फैबाय थानाय भिडिअ लाबोनाय जागोन। होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।